नेहाथारि आगोना हाज'वारि बिथाङा नोंथाङा जिथुनिखि समायखिरा लानाय दिनै नोंथांनि जिथुनिखि खानाय सिननायनि उनावहाय नोंथांनि समायखिराया जोबनानै थांगोन नाथाय जिथुनिखि बर'फोरनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड बियो फुल प्लेजेड जायाखै दा बे बुब्लियाव नोंथाङा बड'लेण्ड मोनाब्लासो खानायखौ सिननाय मोनब्लासो सिननाय जागोन होननायमोन नाथाय बिटिआरनि गेजेरजों नोंथाङा बड'लेण्ड मोनफुंनाय बायसा मोनोना ना मोना आं बेयाव क्लियार काट होनो आं सानदों नोंथांनि जाबायदि कुइसन नंगौ दा आं जेब्ला समायखिरा लादोंमोन बड'लेण्ड मोनब्लासो आं खानाय सिनगोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनै बिटिआर जाना फैबाय दा बेयाव आंनिफ्राय क्लियारिफिकेसना बेनो जों आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय आरो नैबे बिटिआर गोरोबथा आं सानदों बे बिटिआरनि जिथुनाखि गोरोबथा बिनि दफाफ्राव जाबायदि दङ लिरनायफोर दङ गोरोबथा जादों एबा सिगनेसारफोर होदों बेयो फुल प्लेजेड बड'लेण्डनि बायदियानो आं एखे होननानै सानना लादों खारन दिनै नामा नमेनक्लेचाराल'सो आलादा रायजो जायाखै खिन्थु बिनि दफाफ्राव होनाय जा जि सुक्ति बेफोरो सेपारेट स्टेट एबा आलादा रायजोनो एखे होननानै आं सानदों बेनिखायनो आं खानायखौ आं बे बारावनो सिनदों दा बड'लेण्डआवहाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायोमोनब्ला जोंहा गावारि आयेन बानायनाय आरो हुम पावार बा प्रखाखननि पावार बेयो आबुङै जायोमोन दा बे बेलायावहा जोङो मिथिना मोन्दों आबुङै जाया बे बेलायाव नोंथाङा गोजोननाय दङ खानायखौ सिननानै आंहा गोजोननाय दङ खिन्थु आं बेखौबो बुंबावनांगोन नंगौ दिनै सेपारेट स्टेट जाथाराखिसै एसे नांबावगौमोन जेरै हम पावार गैया फाइनेन्स पावार गैया नाथाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' सारा जाबायदि बुंदों दा आरो दफाफ्राव जाबायदि दङ लिरनाय जों निस्सय थारैनो जों बेखौ फुल प्लेजेड इमप्लिमेन्टेसन खालामखांनायनि उनाव बे अट'मेटिकेलि सेपारेट स्टेटआव थांगोन आंहा बेखौ फुरा माने साननाय एबा बिसास दङ आरो नोंथाङा दिनै खानायखौ सिनबाय बे खानाय सिनखांनायनि उनावहाय नोंथांनि मावफारिफोरा मा जागोन आरो नोंनि बे 2 बोसोर जिथुनि खानायखौ लाखिबाय बेवहाय ओनसोलनि बा न'खरनि माबायसा मोनसे थासारि बेरखांदोंमोन बेखौबो बुंनांगोन नंगौ जेब्लासिम आं खानाय सिनना होननानै समायखिरा लादोंमोन अब्ला जेब्ला खानाया लावबोबाय थायो आंनि न'खरनिफ्राय आंनि गामिनिफ्राय रायजो राजानि माखासे सुबुंफ्रा आंखौ बुंदोंमोन मानो खानाय गोलाव लाखो एबसुनि सेंग्रा हिसाबै नों मानो खानाय गोलाव लादों नों जुदि लायोबा गुबुन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो नों बायदि सोलोंगोन नाथाय आं सानदों आंनि गोसो सिङाव बेरखांनाय जिथुनाखि बिराद स्ट्रं उइल पावार बेखौ आङो एखेबारे फुल प्लेजेड खालामगोन आं बेखौ प्रमान होगोन होननानै आं बे न'नि मानसिनोबो बुंदों गामिनि मानसि बुंदों सारा रायजो राजानोबो आं बेखिनि खोथाखौ बुंदों जे आलादा रायजो बड'लेण्ड जाब्लासो आं खानाय सिनगोन बे खोथाखौ आं प्रकास खालामदों आरो नोंथाङा सासे उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरि जानानै नैबे जिथुनिखि नोंनि गोसोआव थिरांथा लानाय खानाय गोलाव लानानै जिथुनिखि सोमावसारनाय नैबे 10 बोसोर जाबायमोन नैबे 10 बोसोराव नोंथाङा आनसलिक बा इउनिट बा जिल्लायाव बिबान मोनबोबाय दा नैबे खानाय गोलाव लानानै नोंथाङा सोमावसारनायाव माबायसा थुलुंगा मोननाय नोंथाङा फोरमायगोन नामा आं एसे फोरमायनो सानदों आं गोबां थुलुंगा मोननाय मोनदों जेनेबा गुबुना मा थुलुंगा मोनदों आं बेखौ बुंनो थाङाखै आंनिफ्राय आं जे आंनि गोसोआव मोनसे ओरैबायदि सृष्टि जाबाय सारा बर' रायजोनि थाखाय आसामाव थानाय बर'फोरनि थाखाय आं माबा नङा माबा मोनसे कन्ट्रिबिउसन होनो हागोन नामा बेखौ लानानै आंहा बिराद गोसोआव गोजोननाय दङ निस्सय आं मोनफ्रोमबो प्रग्रामाव आं केन्सेल खालामाखै न'नि मावनो गोनां खामानिफोरखौ आं गारनानैब्लाबो जाथिनि थाखाय आन्दलनाव राजा लामा होबथानायाव रेल लामा होबथानायाव जिथुनाखि सोमावसारनायनि प्रग्राम बेयाव आं गोसो गोथारै आं बाहागो लानो हादोंमोन आरो बेयाव आंखौ माने खुनु बादा खालामनो हायाखैमोन आरो जोबनायाव मा खावलायगोन दिनैनि बिटिआर सुक्ति आरो नोंथाङा सासे दिनै बे सानावहाय जारिमिनारि सान जाबाय सारा बर'फोरखौ नोंथाङा मा बुंगोन दिनै नोंथांनिफ्राय जोबथा सोंथि आं दिनैनि नैबे खानाय सिननाय हाबाफारिनि गेजेरजों आङो सारा बर' रायजो राजानो आं मोनसे मेसेज होनो सानदों नोंगौ दिनै थांनाय बारफोरनि जिथुनाखि गोरोबथा बिएसि सुक्ति बिटिसि सुक्ति दा बेफोराव दिनैनि नैबे बिटिआरनि गोरोबथायावबो जायफ्रानोखि सिगनेटरिस दा बिथांमोननो पावारखौ एगारनानै होनांगोन खारन बिथांमोननो पावार एगारना होयोब्लासो बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थांनायाव आखरे बेखौ जाफुंसार होनो थांनायाव अब्ला साक्सेस खालामनो हागोन बेनिखायनो आं खालामदों फैबाय थानाय बिटिआर जेनेबा सुक्ति बेयाव मोनफ्रोमबो दफाखौ जोङो मोगथां महर होनोब्ला सिगनेटरिसफोरनो जों बेखिनि खामानि मावनो सुबिदाखौ होनांगोन दा दिनैनि समावहाय जिदिनो बर'नि गेजेराव मोननै राजखान्थि आफाद दङ दा बे हिसाबै जोंनि बिटिसियावहाय 32 लाख सुबुं अनजिमा दङ बिनिनो 30ल' बर' सुबुं दङ दा बर' हिसाबै मोननै राजखान्थि दोलो दङ दा सादारन बर' रायजो राजाफ्रा मेलेमजिबि बिथांमोना साननानै मोनदों बर'आ मालाबाबो नैबे जिथुनिखि बिटिसिनि बिसायख'थि
बेयाव खुंथायाव पावाराव फैगोन फैया बहुत गोनो गोथो नैबे बेलायाव नोंथाङा सासे एबसुनि बिबानगिरि हिसाबै मा नोजोर बोदों? आं एबसुनि बिबानगिरिजों लोगोसे सारा रायजो बर'फोरखौनो आङो बे समाव मेसेज होनो सानदों। नंगौ जोंहा जेब्ला बिटिसि सुक्ति जायोमोन अब्ला बर'नि गेजेराव बिपिएफआ गोख्रों मोनसे राजनितिक दोलो जानानै फैबाय। दा बिनि उनाव बिटिआरनि उनाव गोरोबथा जानायनि उनाव थिग बेबायदि मोनसे मोजां मोनसे पलिटिकेल पार्टि नांगोन जोंनो। आङो बेखिखौ बुङाखै जे इउपिपिएलआनो जोंनि बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोख्रों मोनसे पलिटिकेल पावारखौ लानानै बिटिआरनि सुक्तिखौ मोगथां महर होनांगौ। आं बेखौनो बुंदों जे जेब्लानाखि बिएसि जादोंमोन बिटिसि जादोंमोन अब्ला बै सिगाङाव थानाय पलिटिकेल पार्टिफ्रा अट'मेटिकेलि जोबलांदोंमोन। गोदान सुक्तिनि गोदान पलिटिकेल पार्टियासो बेखौ मावफुंनो हादोंमोन। आं दिनैनि गेजेराव आरो बुंबावदों जे नंगौ सुक्तिखौ मोगथां महर होनो थांनायाव सिगाङाव दंमोन बिपिएफ खिन्थु दायो सुक्तिखौ मोगथां महर होनो थांनांगौब्ला इउपिपिएल हिसाबै जों दा बै सिगनेटरिसफ्रा बेयाव बिबानाव फैनानै बे सुक्तिखौ मावफुंनांगोन। गोजोन्थों।